जे सेप्तेम्बर दाननि जोबथा आरो अक्ट'बर बेनि गेजेराव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोलुर बादायलायनाय जे आन्डार 13 जे बेखौ जोङो सेन्ट्रेलि जे मिरुयै जोङो बेखौ होनो सानदों। आरो बे फैबाय थानाय समाव जोङो गासिबो जिल्लाखौनो जोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे बेयाव पार्टिसिपेट खालामगोन। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा जाहाथे स्कुल गेमनिफ्राय लानानै जाहाथे स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेलसिम जाहाथे जोंनि जे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गेलेहैनो हायो, जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोंनि गामि ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोन, जों गामियारि जे जोलुरखौ होबाय थादों, दा बेहाय जोंनि जुदि एवारनेस प्रग्रामजों लोगोसे जोंनि सोलोंथाइयाबो जाहाथे थांफायो, गेलेनायजों लोगोसे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोजां जे गावनि सोलेरारि देहा बा फिजिकेल फिटनेसा जाहाथे मोजाङै थानो हायो, बेखौ जों गासैबो जे गेलेगिरि बिथांमोनसिम हास्थायदों। आरो जोंनि गामियारि ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोन दङ, बिथांमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे आरो गुबुन बिथिङावबो जाहाथे गावनि जे स्किलखौ देखायनो हायो बा पारफरमेन्सखौ देखायनो हायो, बेखौ जोंहा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मिजिंथिनाय दं, जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ जिल्ला वाइसै बा जुन वाइसै जोङो मोनबा जुनाव जोङो बेखौ आन्डार 13 जि जोलुर बादायनाय बेखौ जोङो पार्टिसिपेट खालामहोगोन। दा 7 जुनाव जाहैबाय जोंहा चराइदेव, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनसे जुन जागोन। आरो गलाघाट, कार्बि आंलं, हजाय आरो नगाव आरो मरिगाव बे मोनसे जुन। आरो लोगोसे ओरैहाय उदालगुरि, बाक्सा आरो नलबारि बे मोनसे जुन। आरो मोनसेया जाहैबाय क'क्राझार, वेस्ट बेंगल, चिरां आरो बरपेटा बे मोनसे जुन। आरो मोनसे जुना जाहैबाय गवालपारा, साउथ कामरुप आरो गुवाहाटि बे मोनसे जुन। जोंहा 7 जि जुनाव जोंनि जे जोलुर बादायलायनाया जागोन। जोङो फैबाय थानाय समाव जे सेप्तेम्बर आरो अक्ट'बरनि गेजेराव जोङो बेखौ खुंफुंनाय जागोन। जोङो बिनि उनाव जोङो जोंनि जे गेलेगिरि बिथांमोन बेखौ जोङो मोनसे मोजां जे गेलेगिरि जानो थाखाय जोङो बिसोरखौ जोङो जोंनि जे जोंनि साननाय, जोंनि हनाय बेयो जाहाथे गोजौआव दावखोनो हायो। आरो बिसोर गेलेगिरि बिथांमोना फरायनायजों लोगोसे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे जोंनि स्कुल लेभेलनिफ्राय लानानैनो साब जुनियर, जुनियर, आन्डार 21 बेखौ गेलेनानै जाहाथे बिसोरो जे सेलेकसन जागोन। आरो बिथांमोना जाहाथे फैबाय थानायाव जोंनि बर'निनो सासे सुबुं दुन गासै ओंखारगोन, जों बेखौ हास्थायनाय दङ।